তেখেতক আদৰিছোঁ। সন্মানীয় MLA फोरबोनि हामलायनायखौ जासिहरबाय। दा जोङो नैबे राइजिं स्टार स्पर्टस एकाडेमिया सानसेनि हाबाफारि लानानै फार्स्ट तामुलपुर डिस्ट्रिक्ट बक्सिं चेम्पियनशिपखौ जोङो गोसो गोथारै खुंदों। खारन जोंनि तामुलपुर ओनसोलनि जिखिनि माने प्लेयार्सफोर दङ बक्सिं लेभेलाव, बेखौ जोङो माने गोजौ फारसे डेभलप खालामनो थाखाय प्लेयार्सफोरखौ बे मेन थांखि लानानै जोङो खुंनाय जादों। लोगोसे आथिखालनि जिथु लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि जिथु थासारिया नुनायाव जोङो जोबोर गाज्रि, गाज्रिनिफ्राय गाज्रि जों थासारियाव नुगासिनो दङ। जाहाथे बेफोर गाज्रि थासारिनिफ्राय जेरैबायदि बुंनो थाङोबा जोङो माने ड्राग्स सोबनाय, देन्दार सोबनाय बायदिसिना आजिखालि सेंग्रा सिख्ला जेबो सोमोन्दो गैयै जालांदों बेफोर बुस्थुआ। बेनिखायनो जाहाथे इफोरबायदिनिफ्राय जाहाथे गोजानाव थानानै जोंनि स्पर्टस लाइनाव जाहाथे गोसो होयो गासैबो, आं बेखौनो खावलायो। आरो जोंनि मेन टारगेटआ बेफोरखौ गासैखौबो माने समाजनि थासारिखौ लानानै जिथु गाज्रि थासारिनिफ्राय जिथु जोंनि एरियानि मानसिफ्रा जाहाथे समाजनि मानसिफ्रा जाहाथे खैफोदनिफ्राय बारग'नो हायो, बेफोरनि थाखायनो जों मेन टारगेट लानानै बे गेमखौ खुंनाय जादों। जोंथ' गासैबो प्लेयारखौ जोङो मोजांनि सायाव मोजां जों प्लेयार नागिरो। दा नैयाव जायफोर सेलेकसन मोनगोन बिथांमोना 25आव जुनियर लेभेलनि जोंनि अदालगुरि बक्सिं चेम्पियनशिप दङ डिस्ट्रिक्टनि माबा स्टेट लेभेलनि, स्टेट लेभेलाव जुदि देरहानो हायोब्ला डाइरेक्ट नेसनेल गेमनि थाखाय बिसोरो सेलेकसन मोनगोन। दा बे हिसाबै जोंनो खायसे माने ओरैबायदि जायो, जोङो सेलेकसनखौ मोनो, मोजां मोजां प्लेयार बहुद दङ, नाथाय मा जायो जोंनिया फाइनान्सियेलि उइक बहुद दङ जोंनि गेजेराव, बहुद मोजां मोजां प्लेयार दङ। काराटे होन, जोंनि नैबे बक्सिं होन, दाथ' बक्सिंआ नैबे फार्स्ट हिसाबै बेयावबो मोजां मोजां प्लेयार दङ। दा जेरैबायदि नोंथांमोना नुगासिनो दङ, ओमफ्राय बिथांमोना जुदि बहाबा गोजान जायगाफोराव जुदि खेला गेलेनो थांनो गोनांबा जोंहा फाइनान्सियेलि हेल्पनि गोनांथि जायो, माने जायनि कारनाव जोङो नांगौ बायदि जोङो पार्टिसिपेट खालामहैनो हाया। प्लेयारा दोङो जथेस्थ' मोजां मोजां दोङो, आरो प्लेयार जथेस्थ' मोजां मोजां थानायनि थाखाय जोङो माने ट्राइ खालामबाय थायो। जोङो ट्राइ खालामो जे इसोरखौ माबायदि लांनो हागोन। जों अनसुंथाइ बिनायनि गेजेराव जोङो जिखिनि अनसुंथाइ मोनो बेखिनि जों मेनेज खालामलायनानै जों गोजौ फारसे माने दैथायनो थाखाय जों नाजाबाय थादों। आरो मोनथाम केटेगरि, साब जुनियर, जुनियर आरो सिनियर। गासैयाव 40 प्लास जागोन, 40 प्लास जागोन बेयाव बाहागो लानायफोरा प्लेयार्सफोरा। कुमारिकाटा दङ, गरेस्वर आरो जोंनि तामुलपुर एरियानि दङ। जोंनि नुनायावथ' दा थिगानो गेलेदों, आरो लोगोसे माबायदि गेलेदों बेखौ मेनलि जाज खालामनायनि थाखाय जोंहा मा होनना बुङो चिफ जाज दङ, चिफ रेफ्रि दङ, बिथांमोना माबा खालामगोन, सेलेक्ट खालामगोन सोरखौ लांबा माबायदि जागोन, सोर माबायदि पइन्टआव गेलेदों, सोरनि स्टाइला माबायदि गेलेनायनि स्टाइला, बेखौ बिथांमोना नट खालामगासिनो दङ। जाया माने मोजां गेलेदों, देरहानो हादों, बिथांमोना माने गोजौ फारसे दावगालांगोन आरो स्टेप बाय स्टेप थांगासिनो। बे हाबाफारियावथ' जोंनिया फुङाव गेलेनाय हाबाफारिखौ बेखेवजेननायनि थाखाय जोङो XCM देबेन सारखौ लिंदोंमोन, बिथाङा फैनानै बेखेवना गालांबाय। दा जोङो बेलासिनि 3 बाजायाव प्राइज डिस्ट्रिबिउसन बान्था राननाय हाबाफारि लादों। बेवहाय जोङो बान्था राननाय हाबाफारिखौ बेखेवजेननो थाखाय जोङो तामुलपुर जिल्लानिनो तामुलपुर ओनसोलनि MLA जरेन दैमारि सार बिथांखौ लिंदों, लोगोसे DC, SP, commanding officer army, ओमफ्राय आरो लोगोसे EM फोरखौबो लिंनाय जादों। जोंनि जिथु तामुलपुर डिस्ट्रिक्टनि जिखिनि एरियायाव खमस्टिनि जिखिनि MCLA, MLA दं बिथांमोनखौ लिंदों। लोगोसे प्रिन्सिपाल जोंनि तामुलपुर हायार सेकेण्डारि स्कुलनि प्रिन्सिपाल सार थाबाय, आरो डिग्रि कलेजनि आरो तामुलपुर कलेजनि सार बिथांमोन लिंदों, आरो लोगोसे स्टुडेन्ट अर्गेनाइजेसननि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथां दैदेनगिरिफोरखौ लिंनाय जादों।